नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ हरनो थाफिनलायबाय। ओमफ्राय दिनैहायनो जोंहा दा हरावहाय माने दाउजोंहाय सबाय जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै आरोना। ओमफ्राय दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना। लोगोफोर नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय। ओमफ्राय दाउखौबो बुथारखाबाय नै जा बिमायाहाय। ओमफ्राय बेसोरो अन्थाव बाथाव बाब्राबगासिनो नै। ओमफ्राय आं दाउखौ सावखांबाय नै एबार गोदानायनि फालालाय। ओमफ्राय आं गोदायना सोर गोदाय नायनोसै आरोना। नै बिदि फुबाय आं फुनो रोङा जाखै मिथिया। फुनहरदो ओमफ्राय ओजोंहाय आं दाउखाय फुननानै होखांबाय आरोना। ओमफ्राय दाहाय गोदागासिनो जोंहा बिमायाहाय आरोना। माने आं हरखाय गोदानो खस्थ' मोननानै गोदायासै आरोना। ओमफ्राय दाउखाय गोदाखांबाय आरोना। ओमफ्राय नै इखिनि जाबाय आरोना बेदरा। ओमफ्राय इखिजायहाय सबायखौबो माने जानखानानै होबाय आरोना। ओमफ्रायहाय दा गोदौबानो बेदरखौ एवफ्रामनानै होसिगोन आरोना। ओमफ्राय फाइनालि सबायाहाय नै गोदौबाय आरोना। ओमफ्रायहाय मा होनो अरा बारा जानानै गोदौख्लायदोंमोन आरोना। ओंखायनो अरखौ खमायना होबाय। ओमफ्राय सबाइखौ माने एसेल'द्राय मोननानै बेदरखौबो खांखाबायमोन आरोना। ओमफ्राय दाहाय मोनहां जानायावहाय अनलाखौ होदेरनानै होबाय आरोना। माने आलासि फैदोंमोन नालाय। ओमफ्राय सबाया एसेल' लाबनाय दंमोन नालाय हराव मोनब्रबला होननानै। ओमफ्राय अनखौनो होनानै होबाय आरोना। ओमफ्रायहाय सोराहाय अनला ओंख्रिजों सबाय जायो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना। ओमफ्राय जोंहा नै आं जानो नागिरदों आरोना। संगासिनो आं दाहाय। ओमफ्रायहाय मा होनो अनखौ आं दाहाय होगासिनो आरोना। फाइनालि होखांबाय आरोना आङो अन गुन्दैखौहाय। बेनिफ्राय दाहाय मोजाङैनो गोदौ होबाय आरोना। ओमफ्राय फाइनालि नै आंनि ओंख्रि संनायहाय बिदि जाबाय आरोना। ओमफ्राय दाहाय आं इखौ इसेमान टेस्ट खालामनानै नायग्रोनोसै आरोना।